खुलुमबाय दिनैनि बिएल चेनेलनि रादाबखौ फरायदों श्रीजित बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दङ गसाइगावआव सानै एनएसएलएनि सोद्रोमा हमजादों। दाब दाब जायगानि लामानि मोननै जाब्रबथायाव सानै सुबुङा जिउ गोमानांदों। लोरगि थियेटार हानजाया गा-स्निथि गायसननाय साननि गेजेरजों बर' फावथायखौ जौगाहोनो जानजि खाफ्रादों आरो गसाइगावआव AIUDFनि मावथि आरो मददगिरिफोरखौ सोगोमथि हरनायनि अजद होदों। दानिया फैदो दिनैनि आबुं रादाबाव। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै रौनिया हानजा CRPF खब्रा आरो क'क्राझार पुलिसनि संदाननायाव 9 मेनि मोनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पानिहागा गामिनिफ्राय आदिबासि उदखारि हानजा नेशनेल सान्थालि लिबारेशन NSLA सानैखौ हमनो मोनो। हमनो मोननाय उदखारिखौ फारियै क'क्राझार खासियाबारिनि जसेफ हेम्ब्रम 35 आरो हालदिबारिनि सुसिल हेम्ब्रम 26 होनना सिनायथिनो मोनदों। हमनो मोननाय उदखारिजों लोगोआव गंनै राइफल आरो गरनै गोथां गुलिबो मोननो हाफायो। ओनसोलाव रां खांनाय, सिगि-सिग' खालामनाय, रां दाबिनाय बायदि समाजारि हेंथा हाबाफारियाव हमनो मोननाय उदखारिफोरा लोब्बा दंमोन होननानैबो पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। थामजिसे नं राजा लामायाव दिनैसिमबो लामा बानायनाय खामानिखौ मावगासिनो थाखाय गायत्री कम्पानिया बेराफारसेथिंनि लामा बानायनानै गुबुन फारसेथिं गारि मटर थांलाय फैलाय खालामनायनि इंगितखौ मोजाङै होयैनि थाखाय दावबायारिफ्रा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। बेनि मोनसे फोरमान महरै चिरां जिल्लानि सामथाइबारियाव गोरोन्थियै इंगित होनायनि 9 मे अक्ट'खालि डिभाइडाराव सौग्रावनानै सानै लाइमोना गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। बे सानै लाइमोना बेंटल ओनसोलनिफ्राय क'क्राझार फारसे फैनाय समाव जादोंमोन। जाब्रबथायाव भुगिनाय सानै लाइमोननि मुङा 28 बोसोरनि राहुल नार्जारी आरो 22 बोसोरनि सिमां ब्रह्म। बिथांमोनहा AS 19A/7201 बाजाज डिस्कभार मटर साइकेलजों क'क्राझार फारसे फैबाय थादोंमोन। जाब्रबथायनि उनाव फाहामथायनि थाखाय क'क्राझारनि RNB हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं मोनाबिलि समावनो क'क्राझार जिल्लानि फातगआव 37 नं राजा लामायाव लामाजों थाबायबोनाय 65 बोसोर बैसोनि बुरि थामहिनबा नीलाक्षी बसुमतारीखौ जोबोद गोख्रैयै खारबोनाय मटर साइकेला सौग्रावनायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जाना क'क्राझार सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायोब्लाबो देहा फाहामगिरिया बै आइजोनि जिउखौ गैला होनना फोसावो। রাস্তাত কাম কৰি আছে তাতে বালিত দম দিছিলে আৰু ডিভাৰ্চন কৰি তাইক ডিভাৰ্চন কৰি লিখাই আছে স্পীডত আহিছে আহি পেলাই কিবা কৰিলে আৰু ৰং চাইডে আহি পেলাই তেনেকৈ লাগি গ'ল মানে বালিত দমত খুন্দা মাৰিলে খুন্দা মাৰাৰ পাছত দুটা ঘূৰি পৰিলে পাছত মানুহ আহিল পুলিচৰ মানুহ ডিউটি আছে আমিও আহি পালোঁ আলু বজাৰ ইয়াৰ ওচৰত থানাটো মই ওচৰত কনফাৰ্ম থানা নেশ্যনেল হাইৱে গাড়ীটো মানে বাইক आरोबाव बे मोनाबिलियावनो चिरां जिल्लानि बैकुन्ठ गामिनि 22 बोसोरनि आजमत आली मुंनि सुबुङा सामथाइबारिनिफ्राय टेम्प'जों फैबाय थानाय समावनो जोबोद गोख्रैथिजों खारबोनाय गंसे ट्राकआ बै टेम्प'खौ सौग्रावनायाव टेम्प' सालायग्रा आजमत आलीया जायगायावनो जिउ जोबो होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों। बोसोरफ्रोमबो फालिबोग्रा बादि देग्लायबो क'क्राझारनि मुंदांखा लोरगि थियेटार हानजाया गावसिनि गा-स्निथि गायसननाय सानखौ सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार साइन्स कलेजाव फालिलांनाय जायो। बे फालिनायनि गेजेरजों लोरगि थियेटार हानजाया बर' नाटक एबा थियेटारखौ दावगाहोनो जानजि खाफ्रानाय जायो। हाबाफारियै फुंबुब्लियाव हानजानि फिरफिलाखौ बिरहोयो लोरगि थियेटार हानजानि आफादगिरि सोमदोन ब्रह्मआ।
रुंसारि जालांनाय बर' महरगिरिफोरनि बिन्दोआव सिबिनाय बावजेनो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ गावनि सुंद' बिबुंथियाव ब्रह्मआ बुङोदि थियाटारा थुनलाइनि मोनसे एंगारजायै बाहागो थामहिनबा मोननैनि गेजेराव जेब्लाबो गोथौ सोमोन्दो गोनां। बर'फोरनि गेजेराव थियाटारनि रुमुलांनायखौ नायहरनानै बिथाङा बुङोदि बर'फोरनि गेजेराव नाटक एबा गान गायनायनि फिन जावरिखांनायनि गोनांथि दंसै। गोमालांनो हमनाय थियाटारखौ हमथानानै दोननो लोरगि थियाटार हान्जानि नाजाबोनायखौ बाख्नायनानै ब्रह्मआ बुङोदि बेखौ फोथांनाय आरो फोजौनायाव सरकारनि फारसेनिफ्रायबो गोख्रों मदद होनाया गोनांथार। बिथाङा बुंबावोदि मोनसे थियाटार एबा सोरजिलु नाटकनि गेजेरजों मोनसे हारिखौ गुस्लायहोनो एबा फोसाबनोबो हायो। गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ बुंदोंदि लोरगि थियाटार हान्जाया 2009 मायथाइयाव क'क्राझार विद्यापीठ गोजौ फरायसालियाव जोनोम जादोंमोन। बेखौ जोनोम होनायनि गाहाय थांखिया बर'फोरनि गोमालांनो हमनाय गान एबा थियाटारखौ फोथांनानै लाखिनाय आरो बेखौ दावगाहोनाय। बिथाङा बुंदोंदि गावसिनि हान्जाया राजा इरागदाव आरो सावगारि फावथायखौ हादरनि गोबां गेदेर गेदेर नोगोरफ्राव दिन्थिखांबाय आरो हादरनि राजथावनि गोदान दिल्लीजों लोगोसे मुम्बाइआवबो दिन्थिहैखांबाय। बिथाङा बुङोदि दासिमाव गावसिनि हान्जाया दायना, गुमा अजा, दाखल, गोदान फैसालि, बारहुंखा, मोजां मोननाया बिफानि देरसिन नङा, एमाव राजानि फाइनाल डिसिसन, लामा खान्दाय, आनवान्टेड पेसेन्जार बायदि बायदि फावथाय आरो खिन्थिगासेफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव खिन्थिखांबाय। गांनाय उखैनाय गाबनाय मोननाय थियाटार माने बारा गोलाव थियाटार होनाय लोगो लोगो गतिके जों फरायनायखौ मोन्दों मा जायफोरनाखि गिबि माबा थुनलाइ सोरजियो बिसोरो फ्राय खन्थाइजोंनो सोरजियो। लोगोसे जोंहा गाहाय आलासि महरै गायसननाय सानखौ लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेलबो खुंनाय जायो। गेवलां मेलखौ मासि लानानै सालायदोंमोन लोरगि थियाटार हान्जानि आफादगिरि सोमदोन ब्रह्मआ। बे मेलाव गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि जगेश्वर ब्रह्मआ आरो गुबुनफोरजों लोगोसे बिबुंथि लाखिबावदोंमोन सरकारि CTE आजिरा लानाय गोरायुं डक्टर मंगलसिं हाज'वारिया। जोबनानै थांनाय बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइखौ साननो एबा फोसावनो गेजेराव बाङायल' सान थानाय समावनो गसाइगावनि राजखान्थि फोथाराव सिंजों सिं दुंहाव जानो हमदोंसै। बिनिनो फोरमान महरै माखासे सुबुंफोरा गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि सोद्रोमा मावथिफोरखौ जिउ साजा होनायनि हुमखि होनाय दुंहाव थासारि सोमजिहोदों। बेबादि जिउ साजा होनाय जाथायनि सायाव क'क्राझार जिल्लायाव माखासे हिंसायारि जाथाय सोमजिनायनि खौरांखौबो हमनो हादों। गुबैयै गसाइगाव जिल्ला बिसायख'थि बिबानगिरिनि सिङाव 29 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि AIUDF नि बिजाथि रवि शंकर खासि रेड्डीनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय माखासे आदिबासि लाइमोनफोरखौ गोसोआरि साजा होनायनि अनगायैबो जिउ फोजोबनायनि हुमखि होनाय गोख्रों अजद दैखांनानै आथिखालाव पुलिस थानायाव जाथायनि बागै मिथिहोनो गोनां जादों भुगिनांनाय सुबुंफोरा। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला महकुमानि सिङाव थानाय हाराफुटा गामिनि थागिबि थामहिनबा AIUDF नि गोख्रों मावथि किलेमन थप्प 33 आरो शिबलाल हेम्ब्रम 29 खौ बिसायख'थियाव AIUDF नि बिजाथिनि जानानै फोसावदिंनायनि थाखाय गोबां खेब हुमखि होनायनि उनाव जिउ साजा होनायनि हुमखि होनाय जाथाया न'खरनि सुबुंफोरखौ गिखांहोनायजों लोगोसे ओनसोलाव दुंहाव थासारिबो सोमजिहोदों। खैफोदजों भुगिनांनाय सुबुङा खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 6 मे अक्ट'नि बेलासि 2:30 रिंगासोआव श्रीरामपुरनि सिनद इंराजि बिजों फरायसालिनि लामायाव हाथियार गथायनाय आखोमाव उदखारि हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा लिखेमन थप्प आरो शिबलाल हेम्ब्रमखौ आवथेनानै साजा होनायनि अनगायैबो आदिबासि कब्रा मिलिटारि अफ आसाम थामहिनबा आखोमानि सोद्रोमा निर्मल हेम्ब्रम उर्फे कमल हेम्ब्रमा गाग्लोबनानै जिउ साजा होनो नाजानायनि अजद दैखांदों।
बे समाव गाग्लोबग्रा आत्मानि सोद्रोमाफोरनिफ्राय रैखाथि मोननो खुनुरुखुमै बारग'लांनो हायो। ओरैहाय बै जाथायनि बागै गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ मिथिहोनायनि अनगायैबो आखमानि दैदेनगिरिफोरनोबो मिथिहोनानै मोनसे गोजोन आबहावानि फारसे नोजोर होनानै गोरोबलायनायनि थिरांथानि थाखाय आरो गोरोन्थि बुजिलायनायखौ नागारनो हायोब्लाबो आफादनि फारसेनिफ्राय मोनबो रोखोमनि मदद मोननो हायैयाव आयेननि मदद लानो गोनां जादों होननानै मिथिहोदों। आथिखालाव गसाइगाव पुलिस थानायाव गसर थिसननानै पुलिसा जाथायनि सायाव संदाननो जागायबायब्लाबो बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ दिनैसिमबो हमनो हायाखै। बे जाथायनि उनाव रैखाथिनि आंखालाव भुगिनो गोनां जादों अजद होग्रा सुबुंफोरा। আগবেটি ধৰি ইউডিএফৰ হৈ কাম কৰিছ বুলি আমাক ঘুচি মাৰিলে, মোক আৰু শিৱলাল হেমব্ৰমক ঘুচি মাৰিলে আৰু বাঁহৰ লাঠিডালেৰে আমাৰ মূৰত আঘাত সানিবলৈ চেষ্টা কৰিছিলে। কিন্তু আমাৰ ভাগ্য আছিল আমি কোনোমতে প্ৰাণ ৰক্ষা কৰি আকমাৰ ফৰ্মাৰ চেয়াৰমেন তথা কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থীৰ ঘৰত গৈ আমি প্ৰাণ ৰক্ষা কৰিলোঁ। এতিয়া আমি এজাহাৰ দিবলৈ আহিছোঁ থানাত। मख'जाथावदि विधानसभा बिसायख'थिनि भट थुनाय समावबो गसाइगाव महकुमानि सिङाव 28 नं गसाइगाव विधानसभा बियाब आरो 29 नं सोनाब क'क्राझार विधानसभा बियाब मोननैयाव गोजोनै भट होनाया जानानै थाङोब्लाबो भट होनाय साना बारग'लांनायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव बेबायदिनो हेंथा हान्जाफोरनि हुमखि होनाय सिगि सग' खालामनाय फिसा फिसा जाथायफोरा सोमजिबाय थादों। क'क्राझार नोगोराव थानाय क'क्राझार बिगियान फरायसालिमानि BSc 4थि सेमिस्टारनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइ बायजोआव 15 निफ्राय 2000 रां लानानै फरायसाफोरनो फानखोमादों होननानै सासे सिनाय मोनै सुबुङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारनिसिम इमेलनि गेजेरजों अजद दिखांहरदों। ओजोंहाय फरायसालिमानि गोरायुंआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला 23 मे अक्ट'निफ्राय BSc 4थि सेमिस्टारनि आनजादा जागायजेनगोन आरो बे आनजादनि सोंथि बिलाइया गावसिनि फरायसालिमायाव सफैयाखै। थामहिनबा गुवाहाटी इउनिभार्सिटियावबो सफैथ'वाखै आरो बिथाङा बुंदों बे खामानिया सोरबा सासे मेगन गोसानिसो खामानि आरो बे दायनिगिरिखौ संदाननानै दिहुननो थाखाय क'क्राझार थानायाव FIR होबाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायो। रादाब जोबनायनि सिगां दानिया आरो गाहाय रादाबखौ फरायफिनदों। गसाइगावआव सानै NSLA नि सोद्रोमा हमजादों। दाब दाब जायगानि लामानि मोननै जाब्रबथायाव सानै सुबुङा जिउ गोमानांदों। लोरगि थियेटार हानजाया 7थि गायसननाय साननि गेजेरजों बर' फावथायखौ जौगाहोनो जानजि खाफ्रादों आरो गसाइगावआव AIUDF नि मावथि आरो मददगिरिफोरखौ सोगोमथि हरनायनि अजद होदों। दिन रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।